हेलौ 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 नोंथांमोन लोगोफोर लामायावसो फैदों नेट नाङिखाय। हेलौ सोर सोर बिजि दं इउटुबाव मोनसे मोनसे माबा खालामनानैसो नायदों आंबो नै खोमसि खोमसि हाय ए ए ओइ लोगो गेट मि लामायावसो दं आङो लामायाव नेट नाङो बेनिखाय लामायाव फैदों जोंनि गामियाव नेट नांगोरा बेयो बिराद खोमसि आरो ओरैजाय सिमान मा बखिला बायदों फाग्ला जेबो खियाखै नेट नाङालै साला नेट नाङाखै रागा जोंनानै लाइभखौनो होदों आं मासथिनि माहा दंब्रा नोंलाय ओइ नुदोंना नुवाखै लाइटआनो जोंनो नागिरा फाग्लाखा आंनि केमेराखौसो होगारगोन दा नै उनाव नायनोबा है आं हाग्रामारि मा हाग्रामारियावलाय मा खालामहैदों नोंलाय ए बुस्थुआ सिगांनि लाइटआ जोंनो नागिराखै सोर बिलाय अबाव रावबो गैया आंल'सो दं हारसिंसो दं आं हरफिननोथ' हाया मेसेज आं नोंनो उदालगुरियावसो आइयो उदालगुरियावसो न'नि लामायाव नेट नाङिखाय नेट नांनो नागिरासो साला बन्द'बो जागारलाङो थाबथागारो बुस्थुआ माने नेट नाङाखै बन्द'बो जागारलाङो ओमफ्राय आरो गिदिंनानै जाफिनो ओंखायनो थाबथा गारदों बियो जों गामि खेबजोंलाय नेट नाङा होननानै दा लाइन थानायखायसो जादों एसे लाइन थांबा आरो आंना थोबसेबो नांखाया जाखांबाय ओमफ्राय जाखांबाय मा बेदरजों जाखोदों नोंथां ए मा बेदर मा बेदरजों जाखो मा बेदरजों जाखो जायाखै दासो संनो आइयो बयलारसो बयलार ए नोंहा नारजि जानानै गोबाव गोथाव मोनजाबाय थादों जाखांबायलै जोंहा जाखांनायालाय खिन्थु मुदुफुलजों खारैजोंसोमोन मुदुफुल खांख्राइ बाथोन बिराद एसे लासिं सिं जागोनलै मानसिफोर थाबा मिथिबाय नोंजों लोगोआव नोङो लोगोआव मानसि दं नामा होनदां गोथावसो गोथाव नङालै खारैसो माबासो बारा गोथाव नङा जानो हायाखै ओंखामखौनो नोंजों लोगोआव मानसिफोर दं नामा होनदां मानसिफोर थाबा एसे लाथि जागोन लान्थि
रावबो गैया आं दं हारसिंसो हिनजावखौसो नायनो थांदोंमाब्रा नोंलाय हिनजावखौसो नायनो थांदों नामालै हिनजावखौसो नायनो थांदोंदां मानसियानो माथो थिगुरा नोंजोंलाय ओरैनो सिरि सिरि लोगो हमखुमा हैखायो हिनजाव लाहानावसो दंहैयो खोमा बाराबा हिनजावदों खनसेबो लोगो हमाखै आं हमाखैबा मानोबा फटक जमा जमा खेबनै दङ माथो थिग बे उदालगुरियाव थाबालाय उदालगुरियाव बे जायगानि मानसि बेखौ लोगो मोना थायो नामाब्रा नोंसिनालाय आरो साखोबानो सहैनायालाय हिनजावनि खाथि दा लेंहराबाबो दा सहैगोन नोंसोरलाय औ दसे नेदाबो हिनजावखौ लाना फैखादो बे दा मा जायो नोंथां grow your talking on this for this social media hahaha दे दे हगारबाय था आं बेलेग खामानि मावनो दे बाय अके दे थां दे मा खामानि मावदो नोङो सेंग्रा मानसिना नोंहा नेट जाला दासो नुदों आं बाय दे दे नेट नाङाखैलै थाबथानानै गिदिंगारो बुस्थुआ गिदिंगारनानै आरो रिपिट जाफिनो सोरबा फाग्ला सानो लांसिगोन फिबाय थानायखौ हारसिंनो रावबो गैयियाव फाग्ला बादिनो नोंबो गाबोन फुङावनो फैदो नोङो हिनजावखौ लानानै ओइ थांबाय साला हालौ थैलाय बे संसारा नोंखौ मोनहैया नोंखौल' मोनथोंसै आं लामा गेजेरावसो दङ मानसिफोर फैबा जारला जागोन गारिजों नेटबो नांलायलाङा बुस्थुआ मानसिफोर फैदोलै लासिं सिंनो लामा लामा फैदो एसेसो जेबो नंला दाबो मानो ट्राय एगान जाबाय थादों मा जाखो नेटालाय हेलौ trust me okay
नोंजों आंजों मोथं बायजोनि मा